खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गोलाव सम नायबिजिरबोनानै एसआइ जन्मुनि राभानि जिउ गोमानायखौ मैयानि समाव सिबिआइआ रोखा खालामनानै होबाय। थांनाय 2023 मायथाइनि 16 मेआव हरनि 2 रिंगायाव एसआइ जन्मुनि राभाया गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। नाथाय बे जाथायखौ लानानै नखर आरो ट्राइबेल आफादफोरा सोरबा खैसार साननानै सासे ट्राइबेल हारिनि पुलिस आइजो बिबानगिरि जानायलाय माखासे सोलो बाहायना एसआइ जन्मुनिखौ बुथारनाय जादों होनना सन्देह खालामनाय जादोंमोन आरो थांनाय समफोराव बुथारनायनि सन्देहजों गोबां दान्थे-बिदान्थे जालायनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। बेबादि समनि गेजेरावनो गुवारै सिबिआइआ गोख्रों सन्धानबोगासिनो थानायखौबो मोनथिना मोननाय जादोंमोन। दा सिबिआइआ गोलाव सम नायबिजिरनानै एसआइ जन्मुनि राभाखौ गंनै गारिनि गोबारै सौग्रावलायनायावसो जिउ गोमादों होनना रोखा खालामनानै होबाय। कक्राझारनि मिजिं नोगोराव मैया बनसु आफादआ आफादनि नैथि गायसनथाइ सानखौ फालिदोंमोन आरो आफादनि गाहाय मावख' जांख्रिथाय देराखौ बेखेवनानै होदों। बनसुनि बे नैथि गायसनथाइ सानाव आलासि महरै बाहागो लाफैदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि, ड मंगलसिं हाज'वारि, बड'लेण्ड सेनियर सिटिजेन फरामनि सोद्रोमा अमरसिं ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बनसु आफादनि गासै जिल्लानिनो मावथि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन। बे हाबाफारियावनो बनजित मनजिल बसुमतारि बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंथियो दि बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ बामोन असमियाफोरा जेब्लायबो हेंथा होबोगासिनो दं। आसामाव बर' हारिखौ जेरैबायदि नाख्रेबदों, गादब जानो गोनां जादों, बेखौ दिनै सोमावसारनाया गोरलै बाथ्रा नङा। थेवब्लाबो गुबुन हारिया बर' हारिनि सायाव बायदि खायदा खालामनायखौ बनसुआ गियाखै आरो बनसु आफादआ मोसा फिसा नेरनाय बायदि जोनोम जादों होननानै बुंदों। दिनै बनसुआ सोमावसारनायाव बिथांमोना पारमिसन होआखैब्लाबो बनसुआ हेंथायै सोमावसारनानै बन्द खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जेंना-जेंसि हेंथा होआ मानो आलादा रायजोनि थाखाय गोख्रों सोमावसारनाय जागोन होनना बुंदों बनजित मनजिल बिथाङा। आरोबाव बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बारग' बि.इ.अ. अमरसिं ब्रह्म बिथाङा माखासे बेरफुसार बिबुंथिफोर लाखियो। बिथाङा बुंनाय बादिब्ला एबसुनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खिफि मोनामसुनानैसो सोलियो आरो प्रमद बर'नि थोननाय बादियैसो एबसुखौ दैदेनगासिनो दं होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला प्रमद बर' बिथां आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोना बामुननि न'आव जोनोम मोननानै सानैजों खौसे जानानै मुङावल' एनडिबिनि मुंखौ होनानै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनानै एनडिबिफोरखौ थेर-बेथेर खालामनानै रोदानिफ्राय बुफुनायजों लोगोसे जोहोलाव रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव सोना दोननानै प्रमद बर' बिथाङा गाव बिटिसिनि चिफ जानो आरो उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा आसामनि मन्त्रि जानो थाखायसो माखासे प्लेन बानायनानै बर' हारिखौ लानानै आरो एनडिबिफोरखौ लानानै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामदों होननानै गोख्रों अजद होयो बिथाङा। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि एबसुआ एनडिबिखौ किडनेप खालामनानै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामना गावबो थैनो गोनां जाबाय होननानै बुंनायजों लोगोसे गोबां माखासे बेरफुसार बिबुंथिफोर लाखियो अमरसिं ब्रह्म बिथाङा। हाबा जाखानाय बिजेपिनि सासे दैदेनगिरिया गथ' गोनां हाबा जाखानाय आइजोजों मोजां मोनज्लायनानै गथ' गोनां आइजोखौ मोनाब्ला गावखौ फोथैनानै लागोन बायदि मेसेज हरलायनायखौ खौरां बिजोंनि गेजेराव फोरमान होदों फिसाया। थिग बेखौ लानानैनो मैया चिरां जिल्लानि बासुगावआव बिजेपिनि दैदेनगिरिनि न'आव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया सोमजिदों। शुभंकर मण्डल मुंनि सुबुङा हरनि समावनो भास्कर मण्डलनि न'आव थांनानै बुफाय-बुसि खालामहैयो। बे जाथायनि थाखाय उनाव शुभंकर मण्डलखौ बासुगाव पुलिसआ हमनाय जादों। शुभंकर मण्डलआ फोरमायनाय बादिब्ला गावनि बिसिखौ बिजेपिनि दैदेनगिरि भास्कर मण्डलआ मोजां मोननानै नखराव गोजोन गैयै थासारियाव सोमजिहोदोंमोन। जायनि थाखाय शुभंकर मण्डलआ भास्कर मण्डलखौ बिसिजों इनायै गाज्रि सोमोन्दो लाखिनायखौ गारनांगौ होनना गोबां खेब हुमखिबो होबोदोंमोन। नाथाय हुमखि होसेयावबो मानियाखैमोन। बेनिखायनो बेफोर जाथायखौ खालामदों
होनना बुंदों आरो फोरमायबावनाय बादिब्ला बावैसो सान सिगां जुलि जानाय बिजेपिनि दैदेनगिरि भास्कर मण्डलआ हाबा जानायनि उनावबो मोजां मोननायनि सोमोन्दो लाखिना शुभंकर मण्डलनि बिसिनो गंसे मबाइलबो बायनानै हरदोंमोन। बेबादि इनायै सोमोन्दो लाखिनायखौ फोरमान महरै वाट्सएप मेसेजजों फोरमान होयो शुभंकर मण्डल बिथाङा। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि बर' देंखो मुलुगाव दुखुनि बाना बोहैदों। बर' देंखो मुलुगनि सासे राफोद मिउजिक एरेन्जार आरो हारिमु सिबियारि तपेश्वर दैमारि बिथाङा रुंसारि जाबाय। तपेश्वर दैमारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि बेलगुरि शास्त्रपारा गामिनि थागिबिमोन। मोनथिनो हानाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामजों जुजिगासिनो दंमोन आरो गोबां फाहामथायबो लाबोगासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथावै मैया फुंबिलि समाव गावनि गोजोन देरायाव बिथाङा अरायनि थाखाय मेगनखौ मिसिबलांबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुग आरो बर' हारिमुआ जोबोद खहा जाबाय। बर' सावथुन मुलुग आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिहरनायजों लोगोसे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों होननानै बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथांमोना आरज खालामदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सोरखारि मावथिआ गावनि खामानि मावग्रा थावनिसिम थांनाय लामानिफ्रायनो गोमादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि लाबदांगुरि गामिनि थागिबि दालिम चौधुरी मुंनि सासे सोरखारि मावथिआ थांनाय सनिबारखालि साइकेलजों गावनि न'निफ्राय 5 किल'मिटार जानथायाव थानाय खामानि मावग्रा थावनि उदालगुरियाव थानाय पस्ट अफिससिम थांदोंमोन। नाथाय बिनि उननिफ्रायनो बिथाङा दिनैसिम गोमानानै दङ। खाथि खालानि मानसिफोर आरो न'खरनि बाहागि खुरमाफोरनि गेजेराव नागिरनानैबो जेबो उदिस मोनैयाव न'खरनि सोद्रोमाफोरा गिखांनाय मोननानै लाबदांगुरि आउटपस्टआव मोनसे एजाहार होयो आरो राहा गोथे जानाय न'खरा दालिम चौधुरी बिथांखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै 6382149779 जानबुं नम्बराव आरो जायगानि पुलिस बिफानजों जगाजग खालामनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। भारतनि गुबुन हादरनि मावख'आ भारतारिफोरनि थाखाय मोनसे एडभाइजारि फोसावनानै होनायखौ नुनो मोनदों। बे एडभाइजारि फोसावना होनाय बादिब्ला म्यानमारनि राखाइन रायजोआव भारतारिफोरखौ दावबायहैयैनि बिथोन होदों। एडभाइजारि फोसावनायाव होबावदों दि रैखाथि थासारिया जेंना गोनां, टेलिकमनि मोजां सुबिदा गैयै आरो गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ नोजोर होनानै गासैबो भारतारिफोरखौ म्यानमारनि राखाइन रायजोआव दावबायहैयैनि बिथोन होनाय जादों आरो जाय भारतारिफोरा दासिम म्यानमारनि राखाइन रायजोआव सिगांनिफ्रायनो दंहैयोमोन बिथांमोनखौ भारतआव थाबैनो गिदिंबोफिननो खावलायदों। मख'जाथाव दि थांनाय 2021 मायथाइनि 1 फेब्रुआरियाव सान्थ्रिया खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ सोलायनानै खुंथाय गोहोआव थादोंमोन। बेनि उननिफ्रायनो म्यानमाराव सुबुंखान्थिखौ लाखिलांनो दाबि दैखांनानै हेंथा धरना होनाय जादों होनना मोनथिना मोनदोंमोन। राखाइन रायजोआव आरो गुबुन रायजोआव थांनाय बोसोरनि अक्ट'बरनिफ्राय हाथियार लानाय हानजा आरो म्यानमारनि सान्थ्रि हानजानि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जालायनायखौबो नुनो मोनदोंमोन। म्यानमारनि सान्थ्रि हानजाया गावसोरनि खुंथायनि हेंथायै हाथियार लानानै दावहा नांनायफोरनि सायाव एयार स्ट्राइक खालामदोंमोन। बेनि उननिफ्रायनो म्यानमारनिफ्राय भारतनि सिमा बारनानै हाबफैनाया बांदोंमोन। बेखौ लानानैनो भारत सोरखाराबो जिंगासिनो गोनां जादोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।